मानसिया मानसिनि थाखाय जुदि एसेबो सानाबोला एसे अनखांनायजों सानगोन सोरथोनो बुंलाय लोगोफोर। मानसिया मानसिनि थाखाय जुदि एसेबो सानाबोला एसे अनखांनायजों सानगोन सोरथोनो बुंलाय लोगोफोर। मानसिया मानसिनि थाखाय। मानसिया मानसिखौ फाननो नागिरनानै, मानसिया मानसिखौ बायनो नागिरनानै, मानसिया मानसिखौ फाननो नागिरनानै, मानसिया मानसिखौ बायनो नागिरनानै गोजाम जारिमिनखौ रायखाङोब्ला गोरोन्थि जाया होनना बुंलाय लोगोफोर। मानसिया मानसिनि थाखाय। लोरबां मानसिया जुदि जिउनि दाहार दैसायाव बारलाङो नोंनिनो साहसाव नोंलाय खोमानो माखौ। लोरबां मानसिया जुदि जिउनि दाहार दैसायाव बारलाङो नोंनिनो साहसाव नोंलाय खोमानो माखौ। मानसिया जुदि मानसि जाया रायखसा माब्लाबाबो मानसि जाया। मानसिया जुदि मानसि जाया रायखसा माब्लाबाबो मानसि जाया। जुदि रायखसा माब्लाबा जायो मानसि लाजिनांगोन सोरथो बुंलाय लोगोफोर। मानसिया मानसिनि थाखाय।